他被谁的对手了？他们。เขาหันจากไหลมาตรงสายยกวันวัน 他被谁的对手了？他们。เขาหันจากไหลมาตรงสายยกวันวัน Berdasarkan Bastamanan Saksi Coba Cari Now Jali Now Jadi program semua sekarang bisa berdasarkan Bastamanan Saksi Coba Cari Now Jali Now Ini ang 43 परिवार 155 kutar जों दिनै बबाग्रानि नाहारमन हामजागै जों दिनै जोंनि खामथिं बिसि अंगै जोंनि जितेन प्रेसिडेन्ट बाय सालायै जों दिनै जोंनि प्रग्राम फायगाता पार्टीनि फायनो आं 11 मानदाय बुथ प्रेसिडेन्ट दं बिजेपिनि ओमफ्राय बिजेपि दंमानि जोंनो जे बिजेपि दंफोरनि सिमी 25,000 खालाय बुथ प्रेसिडेन्ट बायताय बिनि दल आनि दलता आनि प्रेसिडेन्ट एको सेक्रेटारि जोंनो 25,000 बायगोता माने 25,000 आं रेउ ओंखाय जों 25,000 मानि जों बांलाय बायखा ओंखाय जों दुखु नाङो 25,000 बायसिमी जों माने जों बिजेपि दंया कारण अरो जों थैबो बर' जुबा फाया कुनु किसुमान बचनो नाय फाया बुजिखा बिजेपि रो बर' उसकाङो जे अरो आनो जिनो बुजि बुथ प्रेसिडेन्ट फुन खायमानि Doi Bahadur tong nang nonaro program tong mana sia densu sia ang thangya oro mungsa kore boro froksa phase oro joining renai kare abose 30 परिवार 40 परिवार joining re bone boini parani phai phai se joining phunu ko boro gai ani bakhadu ko khai kotor khai ang nani kok sanar nya phano to oro bisaman chiri tanaro bakhad belai dukhi omani khai uskango chini riang do parno Bangladesh ni Parni Mukhyamantri samani abo belai dukungkha abo gai thangnai 21 tariko chini molsom anthar buthar ungkorogo jeng invite khaiman liya irikha
BJP माने न जों किसकिरि सिङाव কোনো BJP MDC बानांथों কোনো नेता फांथों किसकिरि कारण बर' तो बांग्लादेश नि बर' फायनाय जोंनो जतनो जों त्रिपुरासानि जों बुबागारानि तंमानि बर' जोंनो दलत लांना मुसुं जागो बर' आबोनो किरबायसि आं दिनै आंनि पार्लामेन्ट बर' सालायै बुबागारानि लगे जों तंनाय अब जों रां नांगिया जों थैयासानो तंनाय बर'नो जों रेनाय जबा बर'नो खालायनाय नै आं दिनै आंनि 43 परिबार खायै आं दिनै जयनिं प्रग्रामाव अंशग्रहण खायफायो बिसकाङाव आं बननो रहायनो जबाव थांनाय जबा खालायलायनानै खाफाय फुरै हामजागै दिनै BJP untuk BJP ni yakarai engko mau tahu kai kata ini bung borok ya jika ang jagawa thangjak Delhi ani phone phayo mian simi khai ang jombo nanggo part incharge nang pul kha noni dol ongli ang dinis no yakar kha ang koi mungbalai presiden no yakari kha no tai sta khai di no bar khai lo ang tong yani sakata अब ठीक दादा ठीक আছে ni tai phone khai ঠিক আছে পুলানো বেলে হামবাই হাসিল যত লোকরত্ন তাই যত তিনি যিনি স্পেশালি মান্দাই পুলিনপুর তাই গানা গিনি যত তিনি বুবাগ্রানি ওয়ারিয়ার্স রক তিনি ওয়াইকেপি ওয়ারিয়ার্স রক তিনি ও জায়গাও প্রায় 1000 কাছাকাছি ও জায়গাও তিনি বাইকার্স রক তিনি ফাইকা বিশেষ কইনাই তিনি ম মান্দাই পুলিনপুর কনস্টিটিউন্সি এরিয়া ও এন্টায়ার এরিয়া ও তিনি ও বাইক রেলি ক্লাইমেনি বিশিংতি ক্লাইনাই তিনি বুসকানি যে মুভমেন্ট অথত তিনি যে গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড permanent solution tai je tripartite accord je triprase accord mon abon taratari implement khaini nangnai tai je sini bisi election dong yang ni tomon aboro taratari engna nangnai abono kitingi no singkini tai buskango sini 7 tarik november sini agartala wa astobol mato sini kaisa kotor mega bus gathering program utongo abono jeng awanya ni bagai sini sara mandai pulipur ganagi sini joto lokoron khaniwo jeng okokno pina ni bagai sini laga phailaja jeng pini o jaga duski hatini simi kollanpur आयन चिन आरएस पाराते नक्सर तिके जों थाङै चिनि तेलियामरा हद्राय चिनि खामथिं चिनि हाथाय कतर तिके जों थाङै चिनि जे पाइथाक चिनि आयन चारगरिया चिनि जे मान्दै पुलिसनि जे बर्डार आजागा जों थाङै चिनि गेटरिं पाइनाय ता लामा कजारो जों जयनिं प्रग्राम जों नारायण बगि दिनै प्रग्राम जों थाङै बगि थाङै दं बो जागा जयनिं प्रग्राम खायजा जों दाबो और गानि जेङै जों लामा कजार हाथाय कतर खामथिं एरियाव जों जयनिं प्रग्राम नाय आजागाव जों थाङै अच्छा दा ताबार पुलिसक जे कासु तनमान नंना तावनि बागै अब पाता ना पुलिस रो तिनी जे कासुमन अब सम्पूर्ण बर अब ल एन्ड अर्डर नि बर प्रोसेस दि फलो खायन साइमेलिया केबो जों बरना प्रॉपर बर जों इनफरमेशन लेखा जों बर कोन परमिशन तो जों साइना जों कायसे डेमोक्रेटिक कान्ट्री दङ डेमोक्रेटिक सिस्टेम दङ जों जता खायन आमाबो खलायका किन्तु बर सुनाव माने बेगे फोर्सफुल वे सुनो कासुम नाखा आबो जों कुनो दिन मानि नेमि आछि आरो जे एकतरफा नोंनि दंखा स्टेट गभर्नमेन्ट फेलर जेता जों कायसे आरो kaisa tipra motha YTF जों kaisa जागा पीसफुली जों रैली खाया थांनि ओ जागा तुमुन ओ जागा जोनो माहिके होम डिपार्टमेन्ट जों दिन अलाउ खायनि दङ गाबो किन्तु स्टेट गभर्नमेन्ट फेलर अब सम्पूर्ण बंनि दाय हेछि अबनि बागै आं बेलाकि सेलेंगो ओ स्टेट गभर्नमेन्ट तिनो माहिके सोनो कासुमने अब हाइकुनो दिनपन जों नुयाखो आगि रगो तैबो जागा जों कटर कटर जों प्रोटेस्ट खायके रैली खाय के तो माइ जों कासु जायको बाट जों अबनो जों किरिया जों YTF बुबाग्रान सेंक्रा जों सिनि जे मुभमेन्ट अब जों फाइनल खालायनाय जसक पर ओ जागा पुलिस फाइतो जसक पर सोनो कासु दं अब जों कुनो दिनो जों पादरि दं लाखायसि सुलो मान्दाय पुलिनपु एरिया म चिनि हाथाय कटर एरिया वो और जागा जयनिं पान्दा वो चिनि चिनि YTF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट yang cini bangunan MDC YTF Presiden Suraj Mukhai Sopajak जों बेलायखानो खाथुम खाजाखाय बरनो जोंनि जों दामसखा जों साइमांखा 43 फेमिलिनि 155 भुटार अजागा बर चिनि जुमाय जयन खायफेके बर निजिनि बुकु वाइसाका जोंरो कुनु फे गया जे बीजेपी हाइफै 30 फेमिलि 300 फेमिलि उनि सानाय जादिया हिरो खायनारिका चिनि अजागा चिनि दाखु बर आमसे खायफै चिनि दन बाहादुर मौसम बतांगै दुखु नांजागै तिप्रा मथाव बुबाग्रान लबि फैगा बे गाहाम के स्ट्राइक के साइखुरैगा जे तिप्रानि खरसा चीफ मिनिस्टर गै रियां रखनो बांग्लादेश बुंजाखुंनि बागै बबलाय के दुखु नांजागा बे बीजेपी रो ठक बायसिनि बरनो 25000 रां गायनि बो सावै खलारिका 25000 रां नि बायसिनि पायमान गला आबनि बागैनो मोदिनि बाय तिनि तिप्रा मथाव बुबाग्रान बागै दफानि बागै सामन खायनि बागै बो फाइ सबायजा बरनो खाबाय बायबासो खायनाय जत रांसनि बिफोरखौ जों बरनो लामसुगो खायनाय साल देबो चिनि बुबाग्रानि याफाव खायनाय बुबाग्रानि बाय बासा हिमबाजि खायनाय जों खायमानो
त्रिपुराव जों सिनि बुबाग्रा सारा केबो त्रिपुरा सारावनो मोनखांबाय आबो जों साइमान सुखा कियाबा जों साइमानो त्रिपुरा हास्टेबो दाबो सिनि त्रिपुरा सारा गोबां जारा गोरै बर'नो रां लुक खुनुबै रां रिनाय वाग रिनाय दग रिनाय पुन रिनाय लुन रिनाय हिनि सिनि त्रिपुरा सारावनो जे थगायना नाय दंमानि आनि त्रिपुरा सारावनो आं गयनानै मुचुंगो जे गंनि थगायनि चालनर ताकबायि हयतो खरचा खरंनि माने मानो आबो राजनीति खायबान माननाय राजनीति खायबो माननाय सरकारि सुबिदा आबो भारतनि संबिधाननि बिसंगो दङ आबो रिनानि बाध्य किन्तु आमबाय सिनि बर'रकनो सिनि दुखुरकनो थगायै कोनो दिन त्रिपुरा सानि जे मानथाय सरकारनि ताप फालतु आमो सुबिदा तो लुकुरकनो गयनानै मुचुंगो